फैनांगौमोन अन्नानै बे समाव खावलायदों जोङो गासैबो फोसाबखांनायनि उनावसो गोदान आलासिखौ सोनाय जागोन आरो बे समावहाय जेसेबां सोद्रोमाफोर दं साफ्रोमनिसिम खावलायनाय अन्नानै नोंथांमोनहा ओंखामखौ दाजाथ' जोंहा दा आलासिफोर जाखांब्ला जों बयबो जयै जागोन जोंनि सान्तिपुर गामिनि मानसिफोर दं बेनिखायनो दान्दिसे सम धैर्य लानानै थाथ' एसे खस्थ' खालामनानै जाखांनांगौ बिसोर जाफांबा बिसोर जाफानांगोन दा साननै जाबायना अरजाया